ओइ बिमा बहा दं ओरै दसे फैथ'लाय। थांगौ। मानोबा नांगौमोन? बे जोंना मोगथां फिसाया बहा थांदों? दहाय फुङावनो लोगोनाव थांनो होननानै थांदोंमोन। बेलाय माथो सोरां फिसायाबो मोनफैबायानो। सोरां फिसा बहा थाङामोन? माबा आफा लोगोनावसो थांदोंमोन। आयै आं जोबोर ओंखाम उखैबायलै थांफुरैदो नायथां। र' आफा नोंफ्राबो जाखायाखै साथामजों ज' जानोसै। दे बिमा ओंखामखौनो खुरैदोदां आंबो उखैबाय। ओइ आफालै ओइ आफा न' दंना जाखोब्रा? मा जाखो? मा सानसे साग्रां गोदाव सोराव रोनावलाबायखो सैमा फाग्लाफोर बायदिलाय? माबालै आफा आंनो हिनजाव नांसिगौ बै माइनाव फारानि रुपाथिखौ नांगौलै आफा आंनो बेखौनो। मा गोदाव सोराव रोनावलाबायखो हिनजावा लानो होनबानो हायो नामा? मा मावनो रोंगौ नोङो? ना आलिखौनो खोनो रोंगौ ना हालखौनो एवनो रोंगौ ना आलिखौनो दाननो रोंगौ नोंलाय? लेखा फरायावथ' गैखायानोसै बिफानि सायाव उदां बेराय जानोल'सै। हिनजाव लाबा मावनोसैब्रा आफा हिनजावखौल' होफैथारदो नोङो। हिनजाव नांगौ हिनजाव? नोंनो हिनजाव नांगौ? नोंनो हिनजाव होस्लाय आंनो लागोन। माबायदि फिसालाय बेलाय फिसालानि गांनायखौनो जेबो मिथिया देथारनानै फंना दोनगोन आं। मा जातनि फिफा नोंलाय? फिसालानि हिनजाव होफैनांगौआ गावहासो लानो नागिरनाय नुफेराखैमोन आङो नोंनिफ्रायसो दिनैसो खोनाफेरबाय आङो। हाय मा खाफाल लानानै उजिफैखोलै आङो बेयाव सेंग्रा गोरलै बोराया। ओंख्रिया गोथाव संना दोनबा दोन बेदर लायनानै नङाब्ला दोनि हांगारखौ मोखाङावसो फुनफबजोबगोन आं। जाफै दा गोथाव नोमफा संनायखौ। जाबायलै थिफुंला बिफानि खोथाखौनो एफाग्राब रागा जोंनानै थायो नामा? हिनजाव नांगौना मोननांगौ मोनगोन ना? हिनजावखौलाय माथो हिनजाव खालामदों नोङो? जोंहाबा माथोब्रा बेफोरबायदि बिफाखौलाय फिसालानि मा नांगौ मा नाङा जेबो मिथिया। नोंनानोथ' जादों होनबा आजिखालि हिनजावखौ सोर बिमा बिफानाव सोंनानै लाबावखो जाम्बानो थिफुंला नोंना जायासैदां। आंनो होबावनो दानो माबा आंनो होनांगौबा गावसो लाबावगोनो सेंग्रा सिफायाखै बेबायदिलाय लाजिलायलांलां बिफा होनना लानो। आदसा लोगो नों आंखौ हेफाजाब होनो गोसो दंना गैया जाखो? माबायदि हेफाजाब नांगौलै नोंनो थिफुंला? मोजां खामानिनिबा मानो होनो हाया जानो? दै लोगोजोंलाय मा मोजां गाज्रि खोथा दंबावलाय? नांथारसिगौनि हिनजाव मोनबा आंनाव दा मोनायावनो उसुं जावनानै खावनानै लायथारसै। हाबाब थिफुंला आं बे खामानियाव नोंखौ हेफाजाब होनो हानाय नङा। मिथिखायोब्रा आङो नोंसोरबायदि लोगोखौ माब्लाबाबो मोजां खामानियाव हेफाजाब होलाया। हाब थिफुंला बेथ' मोजां खामानि नङाना बेथ' बिगुर जिनायनिसो खामानि। आं थांनो हानाय नङालै थिफुंला नांगौबा नों दस्रा मानसि लानानै थांदो। खिन्थु मालाबा आंखौ नांगौ जायोब्ला आंखौ दा लिंखादे गोसोआव ला। लायगोन आङो हारसिङैनो आंनो रावखौबो नाङा लोगोनि गोनांथि गैया आंनो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदाबाव लोगोफोर आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामलां लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै गालां जाहाथे जोंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सहैयो। लोगोफोर आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ। आसा खालामो नोंथांमोनहा जोंखौ नेनानै थागोन जोंनि भिडिअखौ। गोजोन्थों।